Hello everyone, दिनैनिया जाबाय आं दिनैहाय नोंथांमोननो दख'ना देखायनो होननानै लानानै फैबाय। नोंथांमोना नायनो हागोन बिराद मोजां कालेक्शन आरो बिबारनि दङ, लफायनि दङ, ओमफ्राय नै बियो जाबाय लफाय सानसालि। ओमफ्राय आं बिराद फसायदों बै पिंक कालारखौबो जा फसायदों आङो। ओमफ्राय बै बाथ' कालार, पिंक कालार बे मोननैबो बिबारनि आरो ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना खाथियावहाय बिराद मोजां कालेक्शन आरोना लफाय। ओमफ्राय आरो बियो जाबाय बिबारनि। आं बे बिबारनिखौबो आं बिराद मोजां मोनदों। बे बाथ' कालाराबो बिबारनि आरो बेबो बिराद साइज। ओमफ्राय नै पिंक कालारखौ खाथियाव नायबानो जाबाय नोंथांमोना नै बेबायदि नुयो आरो ओरैबायदि साइज कालारा। आं मोननैखौबो जा फसायबाय आरोना लफायनिखौबो ओमफ्राय बिबारनिखौबो मोननैखौबो। लफायनिया बिराद सिम्पोल किउट आरो कालाराहाय। बिबारना आंनि फेभरेट कालार आरो पिंक। ओमफ्राय आं मोननैखौबो जा फसायदों। नोंथांमोना कमेन्टावहाय खोन्थाहरबानो जाबाय अबे मोनसेखौ साबसिन नुदों। Thank you so much guys for watching. Bye bye.